बाथौ धोरोमा मुलुगाव गोसारथों बर'नि गुदि धोरोमा बाथौ धोरोम खुलुमबाय लोगोफोर सायखं इउटुब चेनेलाव बयखौबो बराय हरबाय दिनै जोंहा खाथि गासा फोरबो ओमफ्राय दायो न'नि गोथार बाथौ सिबिसालियाव न'नि गोथार बावसालियाव आलारि बाथि धुप धुना बिबार दाइनैसो गय जरा होनानै आफा इसोर बोराइ बाथौनि सेराव आर'ज गाबखांबाय दा न'नि गोथार बाथौ सिबिसालियाव आलारि बाथि फोजोंखांबाय ओमफ्राय दायो आङो थांनो रेडि जोंनि गामिनि गोथार बाथौ थानसालियाव जोंनि गामिनि गोथार बाथौ थानसालियाव थांनानै नोंथांमोनजों शेयार खालामलांसै दिनैथ' जोंहा कार्तिक फोरबो बर'नि जोंहा दिनै थामथि फोरबो बेनिफ्राय बाथौनि गोथार फिरफिलाखौ बिरहोनो रेडि लाहार फाहार खालामगासिनो दं ओमफ्राय नायनो हागोन नै सिरिबा थागिर खङा खंबा बर' बोराइनि रावा जय काति माइनाव फोरबोनि जों सिबिगोन बाथौ धोरोम जों सिबिगोन बाथौ धोरोम बाथौ धोरोमा मुलुगाव बाथौ धोरोमा मुलुगाव गोसारथों बर'नि गुदि धोरोमा बाथौ धोरोम बर'नि गुदि धोरोमा बाथौ धोरोम जों सिबिगोन बाथौ धोरोम जों सिबिगोन बाथौ धोरोम जय आफा बोराइ बाथौनि जय आफा बोराइ बाथौनि रायजोफोर जोंना दायो बाथौनि गोथार फिरफिलाखौ बिरहोखांबाय दा बे बाथौनि गोथार फिरफिलाखौ बिरहोखांनायनि उनावनो जोंहा दायो गोथैसि बावनाय जोंनि बे बाथौ सिबिसालियावनो गोबां बाथौ सिबियारिफ्रा मुंख्लं जालांबाय दायो फिथाइ सामथाइ बावगोन दा एसे देखायनोसैलाय बेखौबो ओमफ्राय रायजोफोर बिथिंजाय गोथै सि बावनाया बावगासिनो दङ ओमफ्राय बिथिंजाय जगार खालामनाया खालामगासिनो दङ आरोना जोंहा माने दुखुनांथाव बाथ्रा जोंहा गोथारिफ्रा सानैबो माने लोमजानानै दङ लोमजानायनि थाखाय बिथांमोना दिनै नुजाफैनो हादिया देहाया उसुबिदा जानानै दङ माने बिजि सेलेनसो लाबाय थानांदों होननाय खोनादों आरोना आङो ओमफ्राय बेनि थाखायनो जोंहा दिनै एसे लेट जाबाय आरोना
Hãy subscribe cho kênh Ghiền Mì Gõ để không bỏ lỡ
जोंना आर'जआ दायो खनै खनै दोंनै थांबाय ओमफ्राय दायो आरो दोंसे खनगासिनो दंबावो दायो माइनाव आर'ज खनगासिनो दङ जोंना आर'जआ दोंबा लानाय जागोन दायो दोंनै खनखांबाय दोंसे खनगासिनो दंबावो बेनिफ्राय जोंजों खुलुमनायफ्रा खुलुमगासिनो दङ फैदो आरो चेनेलाव गोदान फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो जोंना आर'जआ दायो जोब्बाय ओमफ्राय मोन्थोर रायसननाय दंबावो ओमफ्राय जोंना बे मोन्थोर रायसननाया जोब्बानो दिनैनि कार्तिक फोरबोनि आर'ज गाबनाय गोथार बाथौ थानसालियाव आर'ज गाबनाय हाबाफारिया जोबसिगोन आरोना लोगोफोर ओमफ्राय आङो ब्लगखौ बारा गोलाव खालामनो सानला लोगोफोर ब्लगाबो बेखिनियानोमोन सोरबाफोर चेनेलाव गोदान फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लानो हागोन आरो बे भिडिअखौ सोरबाफोर फेसबुकाव नायदोंब्ला फेसबुकखौ फल' खालामना लानो हागोन इउटुबाव नायदोंब्ला इउटुबखौ साबस्क्राइब खालामना लानो हागोन आरोना होमबा एसेनोसै रायजोफोर गोजोन्थों जय बर' हारिनि